आंनि आमा खारनायनि उनाव जा खस्थ' जालांदों। ओंखामखौबो समाव मोनजाया, ओमफ्राय दखानखौबो समाव खुलिनो हाया जानानै दं। आंनाबो स्कुला खुलिनोसै बिराद खस्थ' जाबाय। नों आमाखौ फैफिनजानो लुबैयो नामा? औ आं फैफिनजानो लुबैयो जेरावखि थाया। न'आव फैफिन आमा। नों थांनायनि उनाव जोंनि न'खराव जा खस्थ' जाबाय। अननानै फैफिनदो आमा। गामिया रामदेव, ओमफ्राय आंनि हिन्जावनि मुङा खाखुलि बसुमतारी, ओमफ्राय आंनि नामा प्रिटिस बसुमतारी, ओमफ्राय फिसालाया बिधानजल बसुमतारी। ओमफ्राय दाखालि मंगलबारावहाय माबा फुङावनो सिखारनानै बियो आंखौ बुंदों, दिनै ओंखामा जानानै थांखादो, दखान खुलिनो एकबारैनो जाखालांदो। ओमफ्राय जाखालांदो होनबाय नालाय आङो ओंखाम जाखांखानानै खनसेनो दखान खुलिबाय। खुलिनानै आंखौ ओंखाम जाहोहरनानै बियो कसुगावआव फैसा बख'नानै जे सेंग्राखौ मोजां मोनदों बेखौ कन्टेक्ट खालामनानै बियो बिनिफ्राय न'निफ्राय जायखारलांबाय। ओमफ्राय बे जायखारनाय गैया, खबरानो गैया। बिनि उनावहाय नागिरनाया खबर लादों। ओमफ्राय लास्टआव बिमा बिफानि न'आव स्कुटिखौ दोनलांनानै कसुगावआवहाय फैसा बख'नानै बियो गोमादों। बबावबो गालांदों। फिसाज्लाखौ बुंदों बिबै बिबौनाव, नोङो थाथ'दो, आङो फैसा बख'नानै फैगोन दे बाबा थाबनो होननानै बुंनानै गालांदों फिसाज्लाखौ। ओमफ्राय गालांनानै गैया, फैयाखिसै। फिसाज्लाबो फन हरबाय, गैया, फनानो उथाया। बेबादि जादों। ओमफ्राय लास्टआव हरनि 7ता 8ताबा फनखौ सुइस अफसो खालामबाय, नाङाखिसै रावनाबो। ओमफ्राय सानथामसो सुइस अफ खालामबाय। ओमफ्राय उनावहाय फिसाज्लानि मबाइलाव मेसेज हरदोंमोन। मेसेज हरनाया जाहैबाय, सिन्था जानाङा बाबु, दागाब दे होनना बुंहरदों जाहैबाय फिसाज्लाखौहाय। ओमफ्राय आंबो बिनि उनावहाय आं कल खालामबाय, दाना उथायबाय। ओमफ्राय आङो बुंदों, नों फैफिनोबा कनसिडार होनाय जागोन, आरो नों फैफिनाबा नोंनि गोसोबादि नों खालामदो, मा खालामो होननानै बेबादि आं बुंदों। मोजां हिनजाव लायफिननानै रायजो जाफिनदो, आं थांला होनना बिदि बुंदों बुंनाया। आंथ' फैफिनजानो लुबैदोंमोन, खिन्थु फिसाया बिराद दा खस्थ'आव दङना, ओंखाम संनो मानो स्कुलाव थांनो बिराद दिगदार जानानै दङ। बिनिखायनो फैफिनबा मोजां जागौमोन। दाथ' फैला होननानै आं रोखा मिथिदों। दाखालि फैला होनना बुंदों गावनि खुगाजोंहाय। औ, मालायनि फुस्लायनायावहाय बियो फैला होनना बुंदों। दा मारै जायो खबरानो गैया।